खिन्थु ना लोगोफोर इयो हासुं नङा दै, हासुं नङा। नोंथांमोना बयबो मिथिखागौ जे मोन्दांथिनि संसारा गोदान संसार होननानैहाय, नङा होमबा? दिनैयो मोन्दांथि आरो मोनसे नोंथांमोननि थाखाय दख'ना गाननानै देलायनानै हाबा मावनो ओंखारबाय। बेनो जाहैबाय जानायनिसो हाबा खिन्थु दै। ओमफ्राय जोंहानाव जेबो बुस्थु गैया, बेखौ नोंथांमोना मिथिखागौ मोजाङैनो। बेनिखायनो आइडिया खायदिया थाबाथाय गासैबो खामानिखौनो मावफुंजोबनो हायो। दिनै मोन्दांथिया नोंथांमोननो आरोबाव बे भिडिअनि गेजेरजों फिसा प्रुफ होनोसै आरोना, नायलांदोल'। लोगोफोर जाबाय नै, दसेनो एक सेकेन्डआवनो एक मिनिटआवनो मोन्दांथिनि खामानिया। बेखौ हासुं साननो हागौ, खिन्थु ना लोगोफोर इयो हासुं नङा दै, हासुं नङा। इयो नोंथांमोना देखायलांगोन आङो मा मा बुस्थुनि बे खामानिया, नायलांदोल'। ये नैबेनो लोगोफोर मोन्दांथिस खायदिया, मोन्दांथिस आइडिया। दानिया लानोसैलाय, ओरै होनोसैलाय, ओरै होनोसैलाय, ओरैनो होबाय, ओरैनो होबाय। एबार गोसोम ये ओहै ये जादोथ'। आयै जामादो बाला। सिथाव। ये खान्थिया हले मावदो आरो अलप, जेबो नो प्रब्लेम। ये जाबायानो दख'। दे साराया जानो। ये आयै गारबा लाबोनाय, गारबा बावबोबाय आङो। बरिया। दा जिसिगोनसै दा। এবার সারাইতো দিছু ইয়াত বঢ়িয়াকে, তামাম হিদ্ৰে मोन्दांथिर खामानिটো बरिया। नै लोगोफोर जाबाय, ओरै गोजानाव लांनायसै लोगोफोर। मोन्दांथिनि आइडिया। ओइ मादार इन्डिया लाबो गारबाया। ये मोनजासिगोन आरो खांनो माबा मोनसे लाबो, खान्था नङाबा दाबोर। दुलुलुदबो जाबावदोसो नै। ये मा होनो बेलना नांलायगोलै, होत्तेरि बेफोरजोंनो जायो। लागावबाय थावजों साल। लोगोफोर मोन्दांथिनि फार्स्ट टाइम। आयौ थावा दुंबावनांगौ खोना। है होसै दे, होसै होसै। पुरि पुरि अनेक खाबा पुरि। मादार इन्डिया पुरि जायोना जाया नोङो? पुरि लागाव गां बुंबावबायसो नै। वाव वाव बरिया सुपार। वाइ माय गड, कामा कामा আহিছে দেখোন। Wow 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 super super से बहुत ऊपर। सोर सोर बेसे नाम्बार होनो हरदो दानिया मोन्दांथिनो, मोन्दांथिनि हाबाफारि। जानाव फैबा इदि मोनजागोन दे। जानाव फैबा बिदिनो जाहोहरसिगोन आं बे हासुंजों रुथि नानानै नोंथांमोननो, मिथिबाय? कन्ट्रलाव फैबानो जाबाय। कन्ट्रलाव फैबावबा कन्ट्रलाव फैबावबा मोनजागोन। आरो नेक्स्ट टाइम कन्ट्रलाव फैबाव। बिदि पुरि फैबावबा नोंथांमोननो निसय जाहोगोन, फैबानो जाबाय। खबर हरगोन। Wow, खबर हरगोन होनब्रा। दानिया लागायसैलाय र', इ थावा दुंद्रायसिगोन खोमा, नानायासो हाखर। गोसोम जायो। बार नानोबो जायो जानाया। मोन्दांथि is back. अरा फिसा होनांगोन, अरा बारायगासिनो बोला। जाहोदो। ये ओंखारलायबाय नै सेकेन्ड टाइम। बुजालायबाय बुजालायबाय बुजालायबाय। खामबाय नामाब्रा? खामाखै, अरा बारा जादोंना? खुदै गलायलायसिगोन बे। मोनबायना मोनाखैबा? उखुन्दैया हले गया पुरा जादों आरोना उखुन्दैया। इयो मार गल जाखादो, इखो आंनो जागोनलै। आयु, खामबायसो। आयु, ये थ्रिथा जाबायानो। लोगोफोर, तामाम हिट जाखानोसै दिनै आरोना। मोनदांथिया औवा हासुंजों नानानै दे। फार्स्टआवनो बिफानोबो ओरै एसे बावहरबाय आं, ओमफ्राय जानोसै आरोना। ओमफ्राय नोंथांमोनानो टेस्ट खालामनायदो, टेस्ट खालामहरनायदो नोंथांमोना। ओमफ्राय दाना आं खालामसै। मोनजाबाय ना? माबायदि जादों खोन्थाहर। एबार आं जानोसै। वाह, very nice. केमेरामेनाबो खुदै गबाय। गोथावानो जादों। दा ओंख्रिजों सयाबिनखौ एवनानै लाग्रोनोसै फ्राम फ्रामनो। दा नै रुटियाबो ओंखारबाय, अलमस्ट जाखाबाय। बेखौ आरामसे ओरै कभार खालामनानै दोनथ'नोसै। नमक थोड़ा डाल देती हूँ। दा लोगोफोर, बिदि सयाबिनखौ एवफ्रामनायाव जायखिजाया सयाबिन ओंख्रिबाथाय बिदि एवफ्रामनायखौ मोजां एवफ्रामना लानांगौ आरो, गोथावसिन खालामनोबा आरोना। ओमफ्राय आं बिदि एसे जारें जारें जानो लुबैलायनाय खालामथारो आरो। थावखौ अलप अलपल' होयो आरो ना मोनदांथिया। एंगोलानो मोनसेल' आं। आयौ आयौ आयौ, फरायहोनायखौ माथो गैला। लोगोफोर, नै रेडि जाजोब्बाय। ओमफ्राय नैयाव जानोसै आरोना। इयो पानिलाव आलु सयाबिन ओंख्रिया ओंखारबाय। ओमफ्राय नैयो पुरियाबो बेयाव ज'नो रेडि खालामबाय। एबार जानोसै गावबागाव प्लेट थिखांनानै आरोना। खामफ्लायबो बखाबाय आं। बेजों आरोबाव मोनसे मोनदांथि आंनि गोसोआव फैबाय। लोगोफोर, जायखि जाया खामानियानो जाया मानो, जिउआव नों जुदि गोसो गोरबो मेलेम बाहायनानै जुदि मावो, बे खामानिखौ जोङो फिसा जा गिदिर जा जों साक्सेस खालामफुंनो हाखाथारो आरोना। हायिनि खुनु माने माबायानो गैया। लासैबाबो जोङो साक्सेसखौ, सानसेबाबो जोङो साक्सेसखौ मोनखाथारगोन ना। होमबा लोगोफोर, नै दा रेडि खालामना लाबाय आङो। नैबे पुरिया अलरेडि नै गासै खैखान, आठखान ना नयखान बिदि जादों आरोना। ओमफ्राय नैबे सजिना देन्था मैया हरनि ओंख्रि। ओमफ्राय आइनि, आंनि, आजानि जोङो खुरनानै लाजोबनानै रेडि गावबागाव जानोसै होननानै बेयाव स्राय बनानै लाबाय आरो। ओमफ्राय नोंथांमोना आंनि बेबायदि आइडियाखौ माबायदि मोनखो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहर। आरो मिनिनो गोसोबा मिनि जागोन। आरो जुदि बिनानाव हिसाबै माबा मोनसे नोंथाङा नोंथांनि मोन्दांथि दङबा शेयार खालामनो हागोन। होमबा नेक्स्ट भिडिअखौ नायना थाथ'दो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। गोजोन्थों।